हाय लोगोफोर, गुड मर्निं। दायो दंफैयो आङो नैबे बास स्टेन्डआव। जाय जाय बिथांमोना तामिलनाडु एरियानि सिङाव थायो, बिथांमोना बे जायगाखौ मिथियोबा कमेन्ट बक्सनि सिङाव फोरमायनो हागोन बे जायगाया बबेयाव दङ आरो मा जायगा आरोना। दायो आङो बे जायगाखौ खिन्थाथ'ला। आङो सिगाङो भिडिअनि गेजेरजों गोबाङानो नोंथांमोननो दिन्थिखांबाय आरो खिन्थाखांबायबो बे जायगाखौ। नोंथांमोना सिगांनि भिडिअफोरखौ नायनानै एसेब्लाबो मिथिदोंब्ला बे जायगानि नामखौ कमेन्टआव खिन्थाहरनो हागोन आरोना। बेजों लोगोसेनो जाय जाय बिथांमोना नायाखै आरो जाय जाय बिथांमोना तामिलनाडुनि सिङाव दङ, बिथांमोना बे जायगाखौ सिनायनोबो हागौ आरो सिनायोब्ला आं बुंखाबाय, कमेन्ट बक्सनि सिङाव आंनो फोरमायहरनो हागोन आरोना। आङो दायो बे बास स्टेन्डआव दंफैयो। बिनिफ्राय आङो दायो थांगोन गुबुन मोनसे जायगायाव आरोना। दसे सम नोंथांमोननो आङो दान्दिसे सम बे भिडिअ क्लिप्सखौनो दिन्थिनो होननानै दायो दसे समब्लाबो नोंथांमोननि सेराव नुजाफैबाय। ओमफ्राय नै खाथि खाला नायनो हागोन नोंथांमोना, नै मा गेलेग्रा जिराद बायदि मोनसे फुथुलानि मोनसे प्लास्टिकनि मायबा फानदो। एसे लामा सेराव नायदो, बेफोरबायदिनो बरिया बरिया नै बेफोरबायदि नै बास स्टेन्डनि जिथुनाखि हाबलांनांगौ लामाया नै बेफोरबायदि। जिथुनाखि बासआ फैयोबा बेजोंनो एन्ट्रि जायो, माने बेजोंनो हाबजेनो आरोना। नै अट' स्टेन्ड बेखिनिया। ओमफ्राय अट' स्टेन्डखौ आं बारबाय दायो, बिनिफ्राय आं थांबाय।